आंनि मुङा फिनियन हाज'वारि। आङो जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एस'सिएशननि आङो सेन्ट्रेल बडिनि सासे एसिस्टेन्ट सेक्रेटारि आरो लोगोसे आङो जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट बड'लेण्ड एक्स वर्कार एस'सिएशननि आङो सासे प्रेसिडेन्ट। थ' बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो नागिरदों। नो डाउट जोङो नुदों 2020 सालनि 27 जानुवारियाव जि बिटिआर एकर्ड जाबाय। बे एकर्डआव जोङो माखासे सुक्तिफोरनि दफाफोरखौ जोङो नायबाय आरो बे दफाफ्राव जोङो नुबाय बे सुक्तियाव माखासे जोंनि बिदा फंबाय एनडिबिफोरनि बेवहाय माखासे सुक्ति दङ, बिथांमोननि दफाफोरखौ मेनसन खालामनाय दङ। नाथाय जोंहा बेवहाय बड'लेण्ड एक्स वर्कार एस'सिएशन हिसाबै जोंनि थाखाय बेवहाय जेबो दफा गैयाब्लाबो सरकारा जिहेतु जोंनिनो लकेल सरकार होननांगोन जोंनि बे बिटिआर सरकारखौ। थ' बिनिखायनो जोंहा जोंनि थाखाय बेबायदि स्पेसियेल दफा गैयाब्लाबो जोंहा फोथायनाय दङ बिटिआर सरकारनि सायाव, जाहाथे जोंनि माखासे 1986 निफ्राय लानानै 2020 सिमाव जोंबो एक्स वर्कार हिसाबै अहरह बे आन्दलनाव बाहागो लाबोदों। नो डाउट सिगांनि समाव हयथ' माबा हिसाबै सोलिबोदोंमोन, मा होनो हस्त्र संग्राम हिसाबैबो सोलिबोदोंमोन। नाथाय बिनि उनाव जोंनि प्रमद सार दैदेननायनि गेजेरजों गणतान्त्रिक भाबै बे आन्दलना सोलिबोदों आरो बियो सान्तिपुर्नयैहाय दिनै सुक्ति जानानै थांबाय। बेनिखायनो जोंहा फोथायनाय दं जोंनि थाखाय दफायावहाय मेनसन खालामनाय सुक्तियावहाय मेनसन खालामनाय गैयाबाबो जोंहा लकेल गभर्नमेन्टखाय जोंहा मोनसे फोथायनाय दं आरो आसा दङ जोंनि माखासे दाबि दावाफोरखौ जोंनि बेबायदि एफाग्राब दुखु सैबोनाय गोबाङानो जिउ गोमाबाय, गोबाङानो जिनाहारि खालामजाबाय, गोबाङानो जेल जानानैहाय खस्थ' मोनबाय आरो गोबाङानो न' बांबो सावजादों, बुख्रेबजादों आरो गोबाङानो जोंनि गेजेराव रुंसारि जाबाय आरो गोबाङानो जोंनि गेजेराव दाबो गोथाङै दं। दासिमाव जोङो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंनियावहाय 1548 जन एक्स वर्कार हिसाबै दङ। थ' जोंहा फोथायनाय दं आरो जों मेम'रेन्डामखौ प्रमद सारनो थांनाय 25 तारिख फेब्रुवारियाव जों साबमिट खालामबाय आरो बिथांजों जों रायलायबायबो आरो बिथाङा जोंनि गासैनो डिमान्डफोरखौ जाफुंहोनायनि खोथाखौ जोंनो स्रा होबाय, सरकारि बा मिथिहोबाय। थ' बे हिसाबै जोंहा फोथायदों। थ' बेनिखायनो जाय दलाव जाय संगठनाव मोजां निति आदर्श दङ आरो जाय दल संगठना जोंनि बिटिआर हालामनि गासैनो रायजो राजाफोर, नो डाउट बर'ल' नङा जेसेबां जाथि जनगोष्ठीफोर दङ बिथांमोननि गांनाय उखैनायफोरखौ समान नोजोरजों नायगोन जोंहा फोथायनाय दं। बेनिखायनो जोंबो दिनै मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों बड'लेण्ड एक्स वर्कार एस'सिएशन हिसाबै जोङो दिनै प्रमद सारनो बे डिमान्डफोरखौ माबाफोरखौ जोङो गथायबाय आरो बिथांनि खोथा होनाय बायदि जोङो दा फुरा आसा दङ। आरो जिहेतु दा आन्दलना जोब्बाय, आन्दलन होननाय बुस्थु आरो गैलिया। थ' बिनिखायनो आन्दलन होनना बुङोब्ला दा बेलट पेपारनि सायावसो बियो सोनारनानै थाबाय। बिनिखायनो जोंनि बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ जाफुंहोनायाव जोंबो एक्स वर्कार एस'सिएशन हिसाबै बेखौ मदद होनायाव जोंहा फुरा गोसो दङ आरो बेबायदिनो बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाया मावफुंजोबजायोब्ला निस्सय गासैनो रायजो राजाफ्रा मोनसे गांनाय उखैनायनिफ्राय उदांस्रि मोनगोन आरो गावनि लुबैनायफोरनिफ्राय उदांस्रि मोनगोन आरो जाथि हिसाबै एबा मानसि हिसाबै मोनसे मर्यादायाव फैगोन होननानै जोंहा फोथायनाय दं। बिएसि एकर्ड जाखांनायनि उनाव नो डाउट माखासे मा होनो जोंनि एक्स वर्कारफ्रा माने माखासेया लन हिसाबैसो मोनदों, अनसुंथाइ हिसाबै नङा, लन हिसाबैसोमोन। नाथाय बे समावहाय प्रथम अबस्था हिसाबै जोंनि गोबाङानो जिहेतु टेकनिक गैयामोन, खायदाफोर गैयामोन, खायदा कौशलफोर गैयामोन, बिनिखायनो बियो लनसो जानायखाय जोंनि मानसिफ्रा सास्टेनेबल जानो हायाखै आरो बिएसि सुक्तिया जोंनि थाखाय जथेस्थ' नंखायामोन, जायनि फलाव समग्र बर' रायजो राजानो बे सुक्तिया जोंनि थाखाय थोजासे नङा होननानै बेखौ नाखस खालामदों। आरो बिनि उनाव फिन जोंनि बिएलटि बिदा फंबायफोरनि संग्राम खालामनायाव 6 बोसोर आन्दलन खालामनायाव बिटिसि सुक्ति जाबाय आरो बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनाव
जोंनि दिनै जेरैहाय बड'लेण्ड एक्स वर्कार एस'सिएशन जेरै दादोंमोन थिग बेबायदिनो मोनसे समावहायबो बाखुरा ग्रुप होननानै मोनसे आफाद दादोंमोन आरो बिथांमोननि थांखिया बेनोमोन माने एक्स वर्कार हिसाबै माबा मोनसे सरकार बिटिसि सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनगोन होननानै नाथाय बेथ' जायाखसै आरो बेखौ गनायनायबो जायाखसै बे हिसाबै दिनै फिन आरोबाव बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो जोंनि एक्स वर्कारफोरनि गोसोआव बेबायदि साननाय सफैदों सिगांनि मोननै सुक्तियाव जुदि जेबो मोनाखैबा दा 3 खेब सुक्ति जानायनि उनाव बिनि उनावथ' आरो जेबो सुक्ति गैखाला नालाय बे हिसाबै जोंहा बेनो फाइनालसै बेनिखायनो जोंहाबो माबा मोनसे जोंबो थांनानै थानायनि मानसि हिसाबै मर्यादाया जोंहाबो थाथोंसै बेबायदि साननानै जोङो दा बिटिआर गभर्नमेन्टनि सायावहाय फोथायनाय दङ जिहेतु सरकारा जोंनिनो जाबाय हिसाबै जोङो माबा मोनसे अनसुंथाइखौ निस्सय जाफुंहोगोन आरो जोंनि बे आफादखौ दानायनि मुल उद्देश्यआ जोङो बेबायदि सरकारनिफ्राय थाखा फैसा बिनाय नङाब्ला जोंनि थांनानै थानायनि थाखाय राहा बिनायल' नङा नाथाय बियो जिहेतु जोङो एक्स वर्कार हिसाबै जोङो फुरा मोनसे सिन्था धारायाव आरो बैसोआव मोनसे राग'नाय जोङो सोद्रोमाफोर बे हिसाबै जोङो जाथिनि थाखाय नङाब्ला मा होनो रायजो राजाफोरनि थाखाय जोङो मोनसे माबायदि जानानै थागोन नागरिक समाज माने सिभिल ससाइटि जाय सिभिल ससाइटिया माने सरकारखौबो बाथ्रा बुंनो हायो खोथा बुंनो हायो जे बेबायदि जुदि सरकारा जोंनि दानि दं सरकारा जुदि मिसलिड जालाङोब्ला निस्सय जोङो बे नागरिक समाजा बा एक्स वर्कार एस'सिएशना हयथ' खोथा बुंगोन प्रमद सारनो बिदि सलायनाया थिग जायाखसै सोरनिबा सलायनाया थिग जायाखसै जोंबो हयथ' बिदि बुंलांनो हागोन आरो नागरिक समाज जाबाय जेब्ला जोंहाबो मोनसे दायित्व थाबाय जे जोंबो समाजखौहाय मोनसे गोग्गो थासारियाव लाबोनो थाखाय जोंहा मोनसे दायित्व दं होननानै जों सानदों आरो थ' बेनिखायनो जोंनि बे आफादखौ दानायनि गुबै थांखिया जाबाय जों सरकारनिफ्राय माबा मोनसे थांनानै थानायनि बिनायल' नङा बिनि अनगायैबो जोंनि हारिखौ जों जाहाथे मोनसे मोजां सुस्थ' मोजां परिबेस आरो मोजां आखुथायनि जाहाथे जोङो मोनसे समाज जानो हायो बेवहाय जों निस्सय गोहोम खोख्लैनो होनो हागोन होननानै जोंहा बेबायदि फोथायनाय दं दानि फैगोन आसाम बिधान सभा निर्बाचननि थाखाय जोङो खावलायनो नागिरदों थ' जोंहा दासिमाव बे एक्स वर्कार एस'सिएशनाव दासिमाव 6000नि बारा सोद्रोमाफोर जोंहा अलरेडि मा होनो अन्तर्भुक्त जाबाय थ' बे हिसाबै जोङो दिनै जोंल' नङा जोंजों लोगोसे गासैबो बिटिआर ओनसोलनि जेराव 12टा समस्तियाव 8टा समस्तियाव इउपिपिएलनि थोंजोङै बिजाथिफोर दङ आरो माखासेयावहाय फ्रेन्डशिप हिसाबै दारायनाय दङ आरो माखासेयावहाय बिजेपिआनो गावसिनि केन्डिडेट होबाय बेयो आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजों बेनिखायनो बे बिटिआर सुक्तिनि गासैनि दफाफोरखौ जाफुंहोथारनांगौब्ला जोंहा दा पलिटिकेलि पावारनि सायावसो सोनारगोन थ' बेनिखायनो बेखौ जों मिथिदों जों बुजिदों आरो बेनिखायनो दिनै बेखौ मावनो हाथावथावा जिहेतु इउपिपिएल दला गोसो होदों माने बिटिआर सुक्तिखौ जाफुंहोथारनांगौ बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ जाफुंहोनांगौ थ' बेनिखायनो जोंबो एक्स वर्कार हिसाबै बे इउपिपिएल दलखौनो जोङो सापर्ट खालामनो होननानै ओंखारदों आरो बेनो जिहेतु बिटिआरआवहाय रुलिं गभर्नमेन्ट जोंजों लोगोसे जोंल' नङा जोंजों लोगोसे जोंहा 3 4 मोनसे न'खरावहाय सोद्रोमाफोर दङ जेनेबा जोंनि बिहिफोर थाबाय जोंनि गथ' गथायफोर थाबाय जोंनि जात बागिफोर थाबाय बेखौ लायोब्ला जोङो 30-40 हाजार बायदि जोंनियावहाय मेम्बारफोर दंफायो जोंजों लोगोसे दा बेनिखायनो 30-40 हाजारा जुदि बियो मोनसे रायजो राजा बायदि जाबाय दा बेनिखायनो जोङो खावलायगोन जोंनि रायजो राजाफ्रा निस्सय इउपिपिएल दलनि बिजाथिफोरनो भटफोरखौ होगोन आरो जोंजों लोगोसे जुदि जोंनि जिहेतु जोंनि बे बिटिआर सुक्तिया बयनिबो थाखाय बर'निल' नङा बयनिबो थाखाय माखासे दफाफ्राल' स्पेसियेलि बर'नि थाखाय मेनसन खालामनो जानाय जादों बाखिया गासैबो बिटिआर हालामनि रायजो राजा जाथि जनगोष्ठीनि थाखाय थ' बेनिखायनो जों बर'खौल' खावलायनाय नङा जेसेबां बिटिआर ओनसोलावहाय रायजो राजाफोर दङ गासैबो जाहाथे बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाफोरखौ जाफुंहोनायनि खाथिराव बयबो जाहाथे इउपिपिएल दलावहाय भट होनानै
देरहाहोनानै जाहाथे बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाया मावफुंजायो बिनि थाखाय जोङो बे आफादनिफ्राय आरम्भनिफ्राय जों खावलायगासिनो दं सिगाङावबो खावलायबाय आरो दाबो खावलायगोन आरो भबिष्यतआवबो जोङो ग्रेटार बिटिआर हालामनि ग्रेटार रायजो राजानि इन्टारेस्टनि थाखाय जों खावलायबाय थागोन। जोंनि खौरांगिरि मेल खुंनायनि मेन उद्देश्यआ जाबाय जोङो मोनसे आफाद दङ बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार जोंहा मोनसे एस'सिएसन दङ बे एस'सिएसननिफ्राय लानानै जों दिनैहाय जि खौरांगिरि मेल खालामदों बे खौरांगिरि मेलआ जोङो UPPL खौ जों सापर्ट खालामनायनि खौरांगिरि मेल बे जोङो थांनाय जेनोखि जों 1986आव निफ्राय लानानै जोङो आन्दलन खालामबोदोंमोन बेनिफ्राय जोङो 1993 सनाव 1993आव जोङो BSc एकर्ड मोनबाय नाथाय जोङो बे BSc एकर्डनावबो जों जेबो मोनाखै बेनिफ्राय जों थायै थाबाय बेनिफ्राय जोङो 1993 निफ्राय जोङो 2003 सिमावहाय जि BTC एकर्ड जाबावबाय BTC सरकारा जोंनो जेबो जोंनि एक्स वार्कारफोरखौ जोंखौ नायफिनाखै जोंखौ मोनसे जाबोरफोर बादि बिथांमोना जोंखौ मुगैबोबाय जोंखौ जेबो नायफिननैलाय जोङो दिनैहाय बे 2020नि 27 जानुवारिनि एकर्डखौ लानानै जोङो बिथांमोनखौ जों मोजां नोजोर बोनानै बिथांमोना जोंनिसिम माबा मोनसे अनसुंथाइ होनो हागोन बा जोंखौ हेफाजाब होनो हागोन बे नोजोरखौ बोनानै जों दिनै UPPL-खौ जों सापर्ट होबाय आरो जोङो दिनैहाय जोंनि बे 31 जे कनस्टिटिउन्सियावहाय जोंनि माबा दङ जयन्त सार दं बे जयन्त सार बिथांखौनो जोङो एक्स वर्कार कमिटिनिफ्राय जोंनि आन्चलिक आरो जोंनि सेन्ट्रेल जोंनि डिस्ट्रिक्ट बडि जों मोनफ्रोमबो बडिफ्रा जों साफ्रोमबो जोंनि एक्स वर्कारफ्रा जों थोंजोङै जयन्त सारखौ जोङो हेफाजाब होगोन आरो बिथांनो जोङो भट होनानै जों बिथांखौ जों बिपुल भटनावहाय जोङो देरहाहोनो सानदों बिथांखौ जोंनि बे बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार कमिटिया जों बेखौनो आसा फारिदों जोंनि जे दानि बिटिआर एकर्ड खालामनाय जोंनि सिगनेटरिफोर जों बिथांमोनजों जोङो गोबां जों रायलायनायनि गेजेरजों जोङो बिथांमोननिफ्राय माखासे अनसुंथाइ जों मोननायनि लामा दङखाय आरो जोङो मोनगोनखौ जों आसा फारिनानै दिनै जोङो जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वर्कार एस'सिएसना जोंनि सेन्ट्रेल आफाद जोंनि डिस्ट्रिक्ट आफाद बेनिफ्राय जोंनि आन्चलिक दिनैहाय जोंबो बे बेंटल आन्चलिक कमिटिया जों साफ्रोमबो जोंनि एक्स वर्कारफ्रा जोङो जयन्त सारखौ UPPL-नि बिजाथि जयन्त सारखौ जोङो भट होनानै जों देरहाहोगोन आरो बिथांमोननिफ्राय जों एसेब्लाबो जों अनसुंथाइखौ मोनगोन होननानै जों मिजिंथिदों आरो गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव UPPL सरकारनि दान मोननैयाव मावफुंनाय मावफारिफोर क'क्राझार नोगोरखौ गोजोन नोगोर सिटि अफिस महरै फोसावनाय जाबाय फै जों बयबो खौसेयै बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय UPPL हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होबावदिनि गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव UPPL सरकारनि दान मोननैयाव मावफुंनाय मावफारिफोर अनलाइन अजद दैखांग्राफोरनि सुफुंथाय पर्टेल आरो बेसेन नाङि जानबुं नम्बर 01142213330 बेखेवबाय फै जों बयबो खौसेयै बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय UPPL हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार